हेलौ। दिप्ति। आदा। ओमफ्राय मा खालामदों दालाय सिखारबाय? सिखारनानै ओरैनो दङ। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां लानानै फैगोन। बेनो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला BCDCनि सिङाव थानाय पर्बतजरा फोजौखां क्लाबआ होबाय थानाय फुटबल टुर्नामेन्ट खेलाया गाबोन 27 तारिख मंगलबार गोलैदों। जोङो फार्स्ट सेमिफाइनाल हिसाबै गेलेहोसिगोन गाबोननि दिनाव। फार्स्ट सेमिफाइनाल हिसाबै गेलेफैगोन जाहैबाय सानजाथिंजाय थानाय बरमा उदांस्रि क्लाब आरो बिनि एगेन्स्टआव गेलेगोन जाहैबाय ओरै सोनाब बेंगल बर्डाराव थानाय GBFC जारागुरि। दा बे मोननैनि खेलाखौ गाबोननि दिनाव नुनो मोनगोन। ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन, ओरैबायदि आगुन जागोन। दा गाबोननि दिनाव नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे पर्बतजरा फोजौखां फुटबल गेलेग्रा फोथारावनो नुनो मोनगोन। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै बे फुटबल खेलाखौ मेहेरगोनां खालामफैगोन। खोनानो मोनदों दाख्लै बावैसो जेब्ला उदांस्रि क्लाबआ पर्बतजरा गेवलां फोथाराव फुटबल खेलाखौ गेलेनो हरदोंमोन, बिथांमोना B ग्रुपसो फैदोंमोन आरो दानि फैगौ 27 तारिख मंगलबार खालि बिथांमोना A ग्रुपखौनो बेयावहाय हरनाय जागोन। ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन, ओरैबायदि गोरा जागोन। बेनिखायनो आसा खालामदों बयबो लैहोर लैहोर फैनानै बे फुटबल खेलाखौ मेहेरगोनां खालामफैनो थाखाय। आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे जोबोद गोजोनथाव खौराङा बेनो, जोंहा बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय मिथिसारजानाय आर्टिस्ट जोंहा जायनि फलावहाय गुवाहाटी सारियालि बे मेथाइखौ एलबाम खालामदों आरो बेखौ मोसादों जोंहा राजिब ब्रादारजों, राजिब एक्टरजों। दा बे आर्टिस्टआ गाबोननि 27 तारिख मंगलबार खालि जोंनि पर्बतजरा फोजौखां क्लाबनि फुटबल गेलेग्रा फोथारावनो नुजाफैगोन। बेनिखायनो बयबो लैहोर लैहोर फैनानै बे एक्ट्रिसखौ दिप्ति बसुमतारीखौ बयबो लोगो लाफैनो हागोन। दा बिथाङा ओरैबायदि डान्स मोसाफैगोन, नोंथांमोना आलो गोजोनै नायफैनो हागोन आरो बिथांजों आलो गोजोनै सेल्फि फट'फोरबो लानो हागोन। फैदो लोगोफोर, बिदिब्ला आङो दिप्ति सिस्टारजों रायज्लायहरनि फनावहाय। नोंथांमोनाबो लोगोसे खोनासंफालांदो। लेट्स ग'। फन खालामनि आङो, नोंथांमोनाबो खोनासंफालांदो। दिप्ति एक्ट्रिसजों बुबाय आङो, रिंबाय। हेलौ। दिप्ति। आदा। ओमफ्राय मा खालामदों दालाय सिखारबाय? सिखारनानै ओरैनो दङ। आस्सा, ओमफ्राय खबर सबर मोजांखा दा? बिदिनो आदा, मोजाङानो। ओमफ्राय दे गाबोन 27 तारिख मंगलबार गोलैदों ना, जोंनि बे पर्बतजरा फोजौखां क्लाबआ होबाय थानाय फुटबल टुर्नामेन्ट खेलायाव जों गाबोननि दिनाव नोंखौहाय इनभाइट खालामनाय जादों। दा गोसोफ्राव मा रोखोम मोनदों जेनेबा? गोसोखौथ' मोजाङानो मोनदों आदा, मानो होनबा आं एबारावसो फार्स्ट थांजेननो नागिरदों नालाय। आच्छा। सिगाङाव जेरावबो थांफेरनाय जायाखै आरो, ओमफ्राय थांनानै मोजां मोनगोन आरो आदा नोंसोरखौ लोगो मोननानै। आच्छा। ओमफ्राय ओरैनो डान्सखौ मोननै खालामफैनाय जागोन ने जेनेबा? आदा, जों सोलोंगासिनो बेखौनो। ओमफ्राय सिस्टारनावहाय आं कुइसन खालामगोन जाहैबाय, दा जेनेबा फुटबल नायनो मोजां मोनगिरि एबा बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरखौ नायनो मोजां मोनगिरि आइ आफा रायजो राजाफोरखौ मा बुंहरनो गोसो जेनेबा? बिसोरनिसिम बेनो आरो, आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिराद गोजोननाय थागोन जे आंखौ अनसायदों नोंथांमोना, आदामोना। ओमफ्राय बिनि गेजेरजों जेनेबा सम दिहुननानै आंनि थाखाय सम होदों, बिनि थाखाय गोजोननाय थादों आरो। जेन' जोंखौहाय जोंनि खामानि मावलांनायफ्राव जेन'बा मोजाङै मोजां अनसायलांथों, बेनो आरो। दा जेनेबा फुटबल नायनो फैगोन, बिनि गेजेरावहाय बयबो रायजो राजाफोरखौहाय लोगो मोनफैब्ला नोंबोथ' एसेबाबो एसे साबसिन मोनगोन ना? दा आसा खालामदों बेनिखायनो जेनेबा बयबो दा बे सिस्टार दिप्ति बसुमतारीखौहाय लोगो लाफैनो हागोन आरो। दा जेनेबा नों गुवाहाटी सारियालि एलबामखौ नोङो मोसादोंमोन दा ने? आदा। राजिब ब्रादारजों। ओमफ्राय दा बेजों लोगोसे दासिमाव गोदान बानायगासिनो दंबावो नामा जेनेबा? दासिमावथ' बानायथ'वाखै आदा, माखासे माबा प्रब्लेमफोरनि थाखाय एगजामबो सोलिगासिनो नालाय। दा एगजाम जोबखांनानै माखासे दङ आरो पेन्डिं जानानै,
मावखांगोन आरो लासैनो। एग्जामा खै थारिखआव जोबो जेनेबा? आंनियाथ' एग्जामा 28 आव जोबगोन दा 27 आव थांखांनानै फैनानै 28 आव जोबगोन आरो। बिदिबा 28 आव जोबगोन ना? औ। ओमफ्राय आं मोनसे सोंबावनोसै सिस्टारनावहाय बे इण्डियान खान नाम्बार 1 बडि स्प्रे पप प्रेक्टिकेल बानायनाय बे मेथाइखौबोथ' नोंसोरनो एलबाम बानायनाय जादों ने जेनेबा? औ औ। आदसा दा बे बिनानावनिफ्रायनो बयबो मिथिखाबाय आंनि चेनेलनि दारैनो दा बयबो फैनानै लोगो लाफैनो हागोन 27 आवहाय दा सिस्टारा फैगोना फिक्स जाबाय दा बेखौनो रायजो राजानिसिम मेसेज हरनो थाखाय आं सिस्टारजों कल खालामनानै नोंथांमोननि गेजेरावहाय भइस रेकर्डिं खोनासंहोनाय जाबाय बिदिब्ला नानि बेखिनियानो गोजोननाय थाबाय रेडि जादो 27 आव फैनो थाखाय ओरैबायदि इन्टारेस्टिं खालामफैदो रायजो राजानि गोसोफोरखौ मोसानायजोंहाय गोजोनग्लाय होफैदो आरो दे आदा गोजोननाय थाबाय आदा नोंनिसिमबो दे थेंक इउ दे नानि दे आदा